आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय। बिनि थाखाय आङो आंनि टीम प्रस्पेरिटिखौबो गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो बेखौनो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। थेंक इउ। 900 सामथिं फ्रेन्ड्सआ आंना 300+ आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन। औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन, मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो। जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै, बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों। बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो। गोजोन्थों। आंना मुङा मनिका औवारि। आङो डिबेडेन्ट सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन, दा देरहासार जानो हाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआव। माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय, दा बिदि जोङो हेपि ममेन्ट जेनेबा गोजोननाय मोन्दों आरो गोसोआव। गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो, आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो आं हामबाय होनो। बिथांमोना आंनो बुहुत मोजां एडभाइस होबाय, आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटि आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो। आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्टसफोरनि इसुसफोर थागोन, प्रब्लेमफोर थागोन, रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन। आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो, आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभारसिटिनि इसुफोर दं, डेभेलपमेन्टनि खामानि दं, बेफोरखौ आङो मावलांगोन। रोजा साबायखर, आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना, बियो बयबो इउनिभारसिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय। गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होनो। बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै, बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन। बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन। जेननाय देरहानाय गैया बेवहाय, मानो होनबा जोङो स्टुडेन्टसनि खामानिनि थाखाय मावनो फैदों, आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा, जोङो ज' खामानि मावलांगोन। डिफारेन्सआ आंना 150+। आंना बेनेसेट बरगयारि, आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। आं बुहुत मोजां मोनदों। आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय, ओमफ्राय बिसोरनि अननायावनो बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों। ओमफ्राय आं बयखौबो बुहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों अरायसम दंमोन, ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे एज ए टीम प्रस्पेरिटि जों गासिबो देरहानो हादों। आं बेखौनो बुंबाय। आंना 700+मोन, ओमफ्राय डिफारेन्सआ बिदिनो 80-90 बिदिमोन। आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि हल हार्टेडलि अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभारसिटिखौ जौगाहोनो थाखाय, ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय। बाक्सा सालबारि। आंनि मुङा दिपांकर बसुमतारी। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आंनि मुङा अनुप बसुमतारी। आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों। आं गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों, बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन। आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै, आरो आंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इउनिट एफसिखौबो रोजा साबायखर बावनो सानदों, जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों। आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो। आंनि मुङा दाहार नार्जारि। आङो मेजर गेम सेक्रेटारियाव देरहादों एबार बे 2024 आपकामिं इलेक्सनावहाय। बेखौ बिराद मोजां मोनदों, मानोना आं हारसिं देरहायाखै, आङो स्टुडेन्ट पावारजोंसो देरहादों। आंनि लोगोफोरनि लोगोफोर, आंनि फ्रेन्ड्स, आंनि बिदाफोरनि लोगोफोर, बिसोरनि हेल्पजोंसो आं देरहादों। बिसोरखौ आं बयखौबो थेंक इउ होनदों। आंनाव केपेबल दंखायो स्पर्ट्सआव, बेखायसो आं बे पस्टआव नमिनेट खालामनानै लाखादोंमोन। ओमफ्राय आं सानखादोंमोन आं देरहाखागोन बे पस्टआव, ओंखायनोसो आं हारसिं इन्डिपेन्डेन्टबाबो ओंखारदों आङो, बेनो। ओमफ्राय आंनि लोगोफोर, आंनि बिदाफोर, बिसोरनो हेल्प खालामदों आंखौ जेरावबो, ओमफ्राय बेजोंनो आं दा देरहानाय जाबाय बे मेजर गेम सेक्रेटारि पस्टआवहाय। थेंक इउ।